खुलुमबाय लोगोफोर दिनै आं बिसिबा गोबावजों आंनि चेनेलाव भिडिअ मोनसे लाना फैबाय ओमफ्राय बे भिडिअ लानानै फैनायनि जाहोनानो जाहैबाय माने आंनि जे नैबे दा इउटुब चेनेल अनसु बसुमतारी आं जे दा सलायगासिनो बेखौ माने फाननो नागिरदों आरोना ओमफ्रायो साबस्क्राइबारा जाहैबाय 5K सामथिं 4K प्लास माने ओमफ्रायो माबाया चेनेला माने दा फाननो नागिरनाय हिसाबै माने दैदेनवारिजों रायलायनाय जादोंमोन आरोना जगाजग ओमफ्रायो फाइनाल जायाखै ओमफ्राय फाइनाल जानोबो जानो हागौ खिन्थु जागोनबो जानो हागौ खिन्थु जायाबो जानो हागौ आरो ओमफ्राय दा मोनसे खोथाबाव लोगोफोर सोरबाफोर माने चेनेल इउटुब चेनेल दङब्ला माने सलायलाब्ला एबा फाननो गोसोब्ला फैसानि गोनांथिब्ला फैसा जेनेबा नांगौब्ला चेनेलखौ 1K आनो जा 2K आनो जा 3K आनो जा 4K आनो जा 5K आनो जा 100K आनो जा 50K आनो जा 200K आनो जा 150K आनो जा जेसेबां साबस्क्राइबार जाया माने मनिटाइज जानांगोन आरो 1K 2K बाबो ओमफ्राय बेसेबां साबस्क्राइबार जाया माने नोंथांमोना माने रायलायनायनि गेजेरजों दामखौ मिलायनानै हरगोन आरो चेनेलनिखौ ओमफ्राय बेसेबां मोनथावथाव बेखौ नायनानै ओमफ्राय नोंनि चेनेला माने 10K ब्ला बांसिन मोनबाय 5K ब्ला खमसिन मोनबाय माने बेसेबां साबस्क्राइबार बुरजा एसेबां नोंना माबाया दामा प्राइसआ बारा जागोन आरो ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर फाननो गोसोब्ला माने आंजों जगाजग लानो हागोन रायज्लायनो हागोन आंनि मबाइल नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होखादों ओमफ्राय आं नै डिसप्लेयावबो होना होगोन ओमफ्राय लोगोफोर बेहाय नोंसोरो कल खालामनानै एबा मेसेजफोर वाट्सएपफोराव बा मेसेज खालामनानै नोंथांमोना माने आंजों चेट खालामनानै माने माबानो हागोन गाव गावनि चेनेलफोरखौ माने आरो गाव फानाब्लाबो सोरबाफोर फानोब्ला खबर मोनोब्ला खोन्थाहरनो हागोन माबाखौ आंनि नाम्बारखौ लानानै ओमफ्रायो बिनिफ्राय आङो माने दाख्लैबावैसो दैदेनवारि बिथाङा भिडिअ होबाय थाखादोंमोन नोंथांमोना सोरबा नुखादों जानो हागौ ओमफ्रायो बेजोंबो नोंथांमोना माबानो हागोन आरो रायज्लायनो हागोन आंजोंबो रायज्लायनो हागोन ओमफ्राय आं नोंथांमोननो मा होनो दैदेनवारिनि माबाखौ आङो कन्टेक्टखौ सोरनोबा माबा नांगौब्ला आं बिनि कन्टेक्टखौबो आं नोंथांमोननो माबानानै होनो हागोन हरनानै आंजों जास्ट कन्टेक्ट लाग्रोदो बिनिफ्राय आंजों रायज्लायनानै बिनि उनाव नोंथांमोना दैदेनवारियाथ' माने दा बिराद चेनेल माबानायनि फानना होबाय बे बिथाङा ओमफ्राय मेल्ला बायबायबो गावबो लाबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माने आं बिनि कन्टेक्टखौ नोंथांमोननो हरगोन ओमफ्राय नोंथांमोना बिजों कन्टेक्ट लालायनानै आरामसे माबा खालामनो हागोन आरो आंजोंबो लानो हागोन ओमफ्राय बे माने आंना ओमफ्राय आं फाननायनि जाहोनानो जाहैबाय आंना अलरेडि माने माइनाव बसुमतारी माने आंनि वाइफनि फेरखंनि माने चेनेल दंखायो नालाय ओमफ्राय बेयावबो माने भिडिअ बानायनो माबा जायो आरो एसे प्रब्लेम जायो कन्टेन्ट लाबोनो थाखाय माने दाबसे गोजान जायगा बेरायनो मानो मोनोब्लासो कन्टेन्ट लाबोनो थाखाय मोजां जायो बेरायनायाबो खम जोंना ओमफ्रायो बिनिफ्राय ओरै हिन्जावनियावनो हगारबाय थाखायो हिसाबै आंनिखौ माने फानसिगोन जादों आरो ओमफ्राय दा सोरबा नांगौबा कन्टेक्ट लानो हागोन दैदेनजोंबो आं कन्टेक्ट लागासिनो आंनि चेनेलखौ फाननाय बिथाङाबो बुंदोंमोन ओमफ्रायो बिथां बुंनायलाय गाव लाङा गावनि सायावसै बियो ओमफ्राय बे लाङाबाबो सोरबाफोर माने थाब जगाजग खालामोबा मोननो हागौ आरो आंनि चेनेलखौ ओमफ्राय आंनाथ' हिन्जावनिया बेखौबो बिहरबाय थादोंमोन चेनेलखौ हिन्जावना 37K थांबाय साबस्क्राइबार ओमफ्रायो बिथाङा बेखौबो माने फसायदों नोंनि चेनेलखौ नोंनि वाइफनिखौ होननानै बुंहरबाय थादोंमोन आरो खिन्थु वाइफआ हरासै गोनांथि जायोब्ला प्रब्लेमथार जायोब्ला उनफ्राव माबा मोनसे जागोन बे होननानै माने चेनेलखौ हरासै आरो ओमफ्राय लोगोफोर आंबो माने बेखौ फानखांनायनि उनाव आङो गोदान चेनेलबो आङो लाबोफिननो हागौ आरो ना माने सर्ट भिडिअफोरनि थाखाय बा माबा मोनसेनि थाखाय माने बानायनो सर्ट भिडिअनि मोनसे एक्सट्रा माने चेनेल खुलिनो होनबाय थाखादोंमोन आरो हिन्जावजों आंजों दा बेखौ खुलिनो हागौ ओमफ्राय बिनिफ्राय खुलिनायनि अनगायैबो आं बेखौ चेनेलखौ आंनि नैबे जे ब्लग हगारो बेखौ फानोब्लाबो माने आं गोदान ब्लग भिडिअ हगारनो थाखाय चेनेल गोदान खुलिनोबो हागौ आरो दा बेखायनो आं नोंथांमोनखौ बुंबाय सोरबाफोर ओमफ्राय फाननो गोसोब्ला कन्टेक्ट लालायदो भिडिअआ लोगोफोर बेखिनियानो आं नोंथांमोननो बेखिनिखौनो खोन्थानो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ लाना फैबाय ओमफ्रायो सोरबाफोर कन्टेक्ट खालामनानै आंजों रायज्लायनानै चेनेल
फाननो हागोन बेखिनियानो आरो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौबो बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। जानो हागौ नोंथांमोना आंनि बे बुंनाय माखासे भिडिअफोर लाबोनाय दांजा मानि थाखाय मा जाहोननि थाखाय लाबोदों बेखौ बुजिखाबाय। आं बांद्राय बुंनो सानला, बेखिनियानो लोगोफोर।